Anjay, gila. Akhai boleh. मा जाखो? बैलाय फैला मेन्देलासो खोमालै। नंगौथ'। ओइ फै। गना लाखालै। ओइ दाब्ला बियावसो इलेक्सन गेलेबावनो। साला सैमाफोरा मिनिनाय मोनदों। लैजा गैयिफोरा गेलेलायनाङा बै नोंजामादैयानो देरहाखागोन। ओइ रथ' आगान सिबो दाबाराय खारबानो दिगदार दं। सिखार साला सैमा। बुं बिटिसि माने मा? बुथारलायनाय थैलायनाय सिथारलायनाय। बुं बिटिसि माने मा? मिथियाला गोसोआव गैला गोसोआव गैला। ओइ दाब्लायलाय आरो दाब्लाया बुं गोसोआव गैलालै बै माने खर'आनो आंना मानोबा खामानि होला। बुथार बिखौ। बुं साथामबो बुं दानिया। साथामबो गसं। साथामबो बुं बिटिसि माने मा? बुं साथामबो बुं। बिटिसि माने बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जाय खुंथायखौ रोजा रोजा बर' जोहोलावजोफोरनि थैनि बेसेनजों सोरजिदों। बे बिटिसिखौ नोंसोर थाबथा खालामदों। रोजा आइजो जिनाहारि खालामजादों। रोजा बर' आइजोफोरा खाफालनि सिन्दुर खोमानांदों। बेफोरखौ नोंसोर लाजिनाय मोनाखै? खु गस्लाया खु गस्लाया खु गोख्रै खु साथामबो खु लंपेन्टआबो खु खु माबार खु हामालै गिदिरखौनो बिदि खालामबाय। सेकेन्ड पेपार गैयालै। माबार खु मा सेकेन्ड पेपार बिलाय? जाङि गैयालै जाङि। थाबै खु। आंबो ख्रुरफुथि मानसिफ्रा लावबाय साला दाब्लाया लावबाय फैलायाबो लावबाय। खनसेयावनो सानैबो खतम। जोलैनि हांगारफोरा थैबाय। मेन्देलाखौ होसोदो। ओइ साला सैमा थाखुमाना बबेयाव गनोलै? जाबायलै जाबाय मा खननै बेखौ बै दंफां सिङाव लाना थु। दंफां थेफ्रासिम बुद्रुनो लाबो। जायोमोन मा खननै जाबाय। हामबायसोलै खेफ्रायाव हाब खेफ्रायाव बहा गनो नों? बहा गनो? खेफ्रायाव आयौ हाब नाङालै ना हमथाव। माथो सिमांसोमोनलै थैबो ओंखाराखै माथो। आंलाय लावबाय होननानैसो सानबायमोन आं। फैला आरो दाब्लाया मा रोखोमै दंलै। खनसे खौरां लाना फैनांगोनलै। आंथ' बारग'बाय र'। फैलाजों दाब्लाजोंसो लावमारबाय नामा? खनसे खौरां लाना फैनांगोन। सिमांबाबो बारा बिसास गैयालै। ओइ आदै मादै दंना गैयाब्रा? मेन्देला खुलुमबाय। फै जिरायफै। जायोलै आंना बेयावनो जायो। जागोन।
मा जाखो मेन्देला मा जाखो माने आदै आं नोंखौ नुफिननानै दिनै जोबोद खुसि आदै माने आंलाय सानदोंमोन नोंनि जाबनाया जाफुंनाय नंला होननानै माने माने दिनै बेलासियाव जोबोद खाट्रा सिमां नुदोंमोन आं मा सिमां मेन्देला सिमाङाथ' जोबोद गिलु बालु थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव नों आरो फैला सानैजों केन्डिडेट महरै गसंदोंमोन सानैनि गेजेराव बुलाय सुलाय दाङा बायदि मारा खाथा रायजोफ्राबो थांगोन थखन लानानै नोंसोर सानैखौ होसोदों देथारदों आंखौबो देथारदोंमोन आच्छा मेन्देला मोगथाङाव गेलेबा माबायदि जागोन आं हे भगलबान बेफोर बाथ्राखौ गोसोआव दालाबो आदै सिमाङावनो जाबायदि खस्थ' मोनबोबाय जाबायदि दम होजाबाय जिउखौ लानानै बबाव थागोन बबाव थाया जादों आरो नों मोगथाङाव बेखौसो गोसोखांबावदों नाङा आदै नाङा राजखान्थिनि ओंखामखौ दा लुबैथार मनबारिलि मनबारि जाय जाख' हायै खिख' हायै थोन थानायखाय गेजेर गेजेर गोसोआ गुदुं जायोलै मेन्देला खनसेब्लाबो सरकारनि माइरं जानो गोसो दं नाङालै आदै नाङा नांगौब्ला नों बोथिसे राननानै था थेवब्लाबो बेफोरखौ गोसोआव दा लाबोथार आच्छा आदै बै फैला आरो माइनावनि बाथ्राखौलाय माथो सानदों मा होनदों नों मा होनदों रानखांनाय गारायखौ आरो खुख्लामनो फैदों हा नों आंखौ मोख्रायावसो दोनबाय मोख्रानिख्रुइ उथि आदै आउ उरगोनलै नोंखौ माब्लाबा अ आलि खुरा मेन्देला কি খবর বাবা খবর মানে মোর বেটা কিবা বাংলা গান নাচবা চাই বোলে বাংলাদেশ নাচনে হয় মানে ফাংশন আছে গাঁৱৰ ৰিহাৰ্চল দিবা লাগে কালি রিহার্সাল দিবা লাগে হয় আজিয়ে যাংজ বাংলাদেশের গান একটা আছে কিন্তু কিবা এটা দিবা লাগবো দে মই তো আপুনি চিন্তা করবা নালগে মই আছে তো হব দে বাবা হব ফেনের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন ফেনের বাতি জ্বালাও রে টুনটুনা টুনটুন ফেনের বাতি জ্বালাও রে জিকির করতে করতে আস্তে জিকির করতে করতে বাতি নিব্বা গেছে ওখানে জিকির করতেছে বাতি নিব্বা গেছে টুনটুনা টুনটুন বাতি নিব্বা গেছে টুনটুনা টুনটুন আস্তে একটু পরে কাপড় হানো খুললে গেছে এখন জিকির কয় কাপড় খুললা গেছে আরেকটা কি কয় তাও ছাইলো না তাল ছাড়ো না ছায়া আছে আরেকটা বাইরে গিয়ে কয় বাইরে আহো বাইরে আহো বাইরে আহো কয় কিল্লেগা কয় কথায় আছে আল্লাহ ওটা ভালো বস্তু না রে বাবা হ্যাঁ ছেলেবেলা হাত নসিং বুঝতো মোজों না এ আল্লাহ না না ভয়ঙ্কর বস্তু আছে দে বাবা हात माबोरै फैखो ब्रांलाय माबोरै फैखो मा फात्ता मोनो आं फैला जेलाव थानायालाय बोरैथो फैखो नोंलाय सुवार साला खारखुमाबोबायलै मेन्देला खारखुमाबोबाय नोंथ' अदभुत घटना मावना फैबायलै नों आंनि न'आव जायगा गैयाला आं दोननो हानाय नङा नोंखौ नों अनाब्लालाय सोर अननोब्रा मेन्देला आं थैखानाय मानसिखौलाय मा बुथारबावनो लुबैदों नोंलाय थानो होदोब्रा नोंथ' आंनि न'आव गसंफैबायलै ज'नो लुबैखासिगोन आरो उन्दुनायनि खायदाबो लाखासिगोन आंहालाय नोंनि अनगायैलाय सोरथो दंबावोब्रा मेन्देला नों मा खालामलाय आं दिनैनिफ्राय थांला नोंनि न'निफ्राय नों आंनि खामानि मावनानै जानो हागोन मा खामानि आंनि खिबु सुनोबाबो नों सुगौ मा खिबु सुलायनांगौब्रा जि खामानि मावनो थिनो बेखौनो मावगोन मा खिबु सुलायनांगौ बेलाय नों आंनो हिनजाव नागिरनानै होनो हागोन हिनजाव नागिरनायालाय मा गिदिर खामानि बेलाय हायो बेफोर ओंखाम जानायाव दै लोंलायसो आंनो मानसिखौ बारा साइज नुवाखैलाय दारि खानाय मेख्लं माख्ला नों सिनना लाहाय 20 थाखा दारि सिनजानायनि अयभास गैयालै आंनाव
नोंनो बुखुजोबनानै हो मा सिनलायनांगौ बेलाय फैसा गारनांगौ बेयावलाय बुखुनायल' नङा आंहा सैनायनि बहिबासो दं दे आंनो सिननांसिगोनथ' बुरबक बुलिसिगोन थाबनोथ' फल जागोन हिन्जाव जगोन गोदान गोदान नागिरबाय थागोन ओइ मेन्देला ओइ मा खालामदों नोंलाय ओंखारबो ओइ मा ओंखारबो मारं गैया नय बेस्थ'थार आं ओंखारबोलै जाम्बा ओंखारबो खायदा खालामनि खायदा बोराय बाहायनांगौ बाय हम रोंमारगौ सालाया ओंखारबोलै माबार आयदै ओइ बुरबक ओंखारदो ओंखारबोलै माबार खायदायाथ' दंमारो हिन्जावखौ सोमोन्दो राखै बुरबक ओंखारबोल' ओइ थाइसेबावलाय खायदा बोराय बाहायनि माइरं जानायनि ओइ नै थाइसेखौ लाथारदो रोंमारगौलै बुरबका बारसम हागोन नालै जाप मारिदि फैसा थाखा गैयि मानसिफ्रा माखौ गिनो थैबा थैबायब्रा फिसाफोर दं दा मादामि आयै मेन्देला ओइ मोनसे मोजां आयदा गोसोखांदों आङो मा आयदा हानि बालियाथ' न'आव दङ औ हानि बालिजों मोनसे नेटवर्क बिजनेस खालामनांगौ माने जों मोसौ खावै खावै हानि बालिनो हैबाय थागोन हानि बालिया बांलादेशआव साप्लाय हैगोन आइडिया मोजां आइडिया गुड आइडिया नङाब्ला माइरंखौ बोरै जानो दालाय माब्ला थांनो दाब्लानाव मोसौ मासे दामब्रा दङ बै फोथारावनो खाबाय थायो दाब्ला नोंहावनियाव फिसालाबो गैया दाहोनायाबो खारबायनो मोसौखौ रावबो नाया जाना लाखानि गुन्दैया जानानै ब्लडनोसै थ' Ay, sarap po! Toy, birin olora niki! Hoy kura, dangar lora tu muia syukura. Oh, hoyde. Toy, jilo te hasil niki bapo? Mulai ahilu noy. Hangga tik banu te kintu dos lora ase. Kura dekung ঘর দেখুন ভাঙা সিঙা হইছে আচ্ছা খুড়া এই তো ঘর কই নাম্বার Itu 5 number. 5 নাম্বার Amar এই 3 number, 4 number, দুবরে আছে। আর এই 1 number আর 6 number তো নগাও। নগাও আছে আচ্ছা খুড়া এটা ডাঙৰ হকম লৈ আইছিলো আমি হকম মানে হকম মানে নেটওয়ার্ক বিজনেস খুড়া নেটর বিজনেস মানে কোয়ান্টাম নইতে বাবা। না না কোয়ান্টাম না বাংলাদেশৰ তো লিং আছে আপনার জোর কে নকবি দে। বাংলাদেশৰ তো আছে লিং বিলাক 2-3 জন মান আছে। আচ্ছা খুড়া আমি গাওয়ার পরা মু ছাগলি গুরু সুর করে আনিম আমাক বিক্রি করে দিলি হল জি পাই হব হাজিরা খেয়ে মিললি হল আমাক বেশি না লাগে না লাগে হাজিরা কিন্তু দিলি হল সুরার কাম না হয়। না বাবা না কবি না বাবা আপুনিও চলবা পারবো আমিও চলবা পারিব আমাক বেশি নালগে তো আজিকালি এইবিলাক নকৰিলে কি কাম কৰি খাব তোরা বললে কিন্তু ঠিক তার আছে। ওরা পড়লিও নহং দে আপনার কথা এই করবা লাগবো তেতিয়া হব তো হব ওকে আছে হব মানে সত্যি করবা লাগবো তোরা বললে কিন্তু মোর নাম নকবি দে বাবা। নাই নাই নহং মরিয়া যাব নকং আমি আছো নহয় 5টা 6টা তীরে পুইবা লাগা তুই একদিনে তো শেষ হয়ে যাব পাবি। না আচ্ছা চিন্তা করবে না যাম আমি দে আসে তুহু থামছই থাংসয়
मोजाङै बुंब्ला हामगौमोन खोमा मानसे ना मानसि माने চাও আচ্ছা কিন্তু মোর হলি সাংঘাতিক কথা হ'ব আমি আছো তো আমি আছো চিন্তা করবা নালগে আমি আছো আমি আছো দে খুড়া খুড়া আমি তিরি সিরি পাওয়া নাই দে আপনার জায়গা আছে যদি এটা নিলো হয় আৰু না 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 বাবা ধর্ম নিমিলে আমার ধর্ম নিমিলে যা বাবা যা মিলা মিছা কৰি এটা নিবা পারলা হয় না আৰু বাবা খুড়া না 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 আই না, না বন্ধলা ৰ ধর্ম বেলেগ বেলেগ তো আল্লাহ বেলেগ ভগবানে বেলেগ মানবানো হয়তো পারলি আল্লাহ ধর্মই লঙার হুমুই হ না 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 এই সুবিধা না আমার ধর্মর এই সুবিধা না কয়জন মান বাবা, চলি আছে যা, আপনার বাবা হিসাব লব নাল কেটে যা হ'ব যা যাং দে খুড়া কাইটা বালিয়া আনিম দে এটা দে, দে। এইবার কিন্তু আল্লাহ যি করে করবো আর মাঝান হলে নাই নহব আর এইবার जालाय बेथाफोर जा मामार जा बुजा बुजा जा सानथामसोनि जाखा बेयावनो सानथामनि जाना लाखा सानथामनि उनावसो नयन थोनायनि सारादु दं लन्थिबारिनि सानथामनि जाखा बेथाफोर सानथामनि जाखा ओइ बाहाय आंना खुदियाफ्रा साथामसो फैयाखिसैलै एसे बुरजायैनो बोनना हरलाय बाहाय बेदरखौबो एसे नायनानै हो मोदोम आरो केन्देलाया मा खिनाय जालाय गोबालाय जानानै फैनो हायाखिसै बेथ' आंनिसो जाबाय र' बोननानै न'आव लांनांगोन ना फिसाफ्रा न'आव दंबावो साथामसोनि बोननानै हर बुरजायैनो बेदरखौबो एसे नायना हरफा बुरजायैनो होखाबाव दिनैसो उदै बुंजासे मोनजासिगोनलै होखाबावलै जाथ'बाय दा दसेनो फैबाव दे खाबो दा बुंबावदा ओमफ्राय फैला सुवादा ओंखाम जानो गोनांलाय बहा थांखोब्रा फैला सुवादा बहाबा खनाखसो जाहैखोना स्पेसियेलसो जाहैगोब्रा मानसियालाय जाबायलै हाला लानोसै आं न'आव लांसै बेदरखौबो सोनाय मा खालामबाय थादों बेयावलाय हिन्जाव गोदाना साबाथारलै मिन्दिला मालाय एसे फैसा गारना लाबोनायखौ नायबाय थादों न'आव हामालाय बुरबक थ' थांदिनि खावना लांसै नामाब्रा नों दुमजानो खावना लांनानै न'खसानो बदलायबासो गम मोनगोन र' माथो आं सासे नायना होगोनथ' नाङाथ' बादोलै त्रा ओइ मादै जिनिसालाय दंना गैयालै ए आदै जिराय अ आदै माने आंखौ आदै जानाय नङा नोङो आंखौ बिदालिं आदासो जागोन माने आङो नोंनि नोमाखौ मादै होननानै गाबज्रिखायोना बबाव थांदों नोमायालाय गैया आदा बहा थांदों जौनि माइरं लायनो थांदों ए बाजाराव औ ए नानि थांनाय दै लायनोसै र' No. हा माथो बहाबा दंहैयो होनना बुंदोंमोन जारौखौ औ आदा सुवालकुसियाव जि दानो दंहैयोमोन आं सप्तासेल' जाफैबाय न'आव फैनाया ए हा थांफिनला होमबा थांथ'लिया आदा आइया हारसिं जायो होननानै हगार हरलियानो थांनोबो नांलिया थांथारनाङा सहरनि बारहावा गुदुं गुसु एखेबारे गाज्रिथार नुवा खोनाया मा जायो मा बेरो आरो नोंसोर सिख्ला मानसि बिनि सायाव आरो समायना जाफुथारदों दा थांनानि
सुवाल खुसिसो बिबो जारौ बे बायजोफोराव बारा ओंखारनाङा दे गामिफोराव बारा थांनो नाङा हाल सालाय एखेबारे गाज्रि दांदुङिया सेंग्राफोरखौथ' आरो दा बुंथारसै बैदि सेंग्राफ्रा बाइक सलायो मटर साइकेल बेफोरो गावनि इनकामनि नङा जारौ थब्ला सिब्लासो बिसोर गासिबो बिमा बिफानि सायावसो बेफोरखौ गोसो होनाङा आरो सोरबा जुदि एसे माबाफोर सोंदावबायोब्ला गोसो होनाङा दे जारौ दे आरो फैसा थाखा जुदि नांगौब्ला नोमानो बुंना लाबानो जाबाय आं हरगोन नोङाना आं दं बेसे नांगौ नोंनोलाय जाथ्र' हाया आंहा आं थांनोसै दे जारौ दे औ दे थादो दे आं माब्लाबा बे साननैसोनि गेजेरावनो मोजां खौरां लाना फैगोन आं दे जारौ दे हाय खुरा आनिलु खुरा পোশাকি আনছে আনিলু খুরা দোস্ত লড়া আছে দে কিন্তু আল্লাহ মাফ করবি না দে মোর আল্লাহ আমার আল্লাহ নাই খুরা দেরি হলো হলো বাটোতে পুলিশক দেখি লাউকুটি বেমার তো হইছে নহয় লাউগুটি বেমার এই আমার কোরআন তো পড়ছে না হয় এই কারণে লাউগুটি বেমার তো হয়ে আছে না না আমার বাইবেলে পড়িছে তো নহয় নহয় আই আমার শিবলিঙ্গত বুলি কুনিবা মুতিছে হিতুর পৰাই হইছে ওই নিকে হবও পারে দে হবও পারে কিন্তু ধরা পড়লে হাঙ্গাতে কথা হবো দে নাই ধরা নপরে খুরা মোর কায়ও নাম দেখা নকবি পাওয়া কিন্তু। নাই মোর নাম নকবি দে 4,000 লাগবো খুরা 4,000 বেসলে মই 2,000 হে পাম সুর করা গুরু 3,000 দি খুরা না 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 আমার নিমিলে নহয় নিমিললে মানে মোর মিলবা নহয় নহয় ধরা পড়লে হাঙ্গাতে কথা হবো ধরা নপরে দে খুরা কানো ধরি কইছো কায়ও দেখা পাওয়া নাই কানতর লিয়ে নাকতর লিয়ে এখনো হয় 1,000 কম দিয়ে 1,000 2,000 দি 2,000 খাস্তাম না দি না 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 1,000 টাকা আছে খবর 1,000 নহলে না লাগে পয়সাই না যে মোর লগত বই মান 1,000 হে আছে বদমাস মারলে সারা হইছে যাসগন 1,000 ই হদো খাওনাই মোসো লাইসেন্স গইখনছে আরো 5 টাকা মান বাড়াই দি খুরা নাই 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 পয়সাই নাই বললাম না পয়সাই নাই তে অবদা খুরা দি পয়সা তুই দি রোসে উঠে ল খুরা আমার রিক্স নাই দে কিন্তু এই এই নখারবি দে ধরা পড়লে কিন্তু নখাবে দে নকং খুরা নকং যাং দে খুরা নকলি নহয় তো ভালকে থাকবি নকলি নহয় বাবা ভালকে থাকবি খুরা লাও গুটিবে মাতো হবা পারে আমার নহয় দিও দেখা লড়া বিলাকৰ হে হয় দেখা লড়া বিলাকৰ হে এইটো সালা এইবাৰ 5,000 মান লাভ হবা লাগে ওই মাदै মাदै দंना न'आव ओइ मादै ए मेन्देला हा माला फैनाय नै दासो बाजारनिफ्राय ए। फैबाजिनो खनसेयावखा सियारबो गैया जोंहा जायो खामफ्लायावनो जिराय आदै जायो जायो हा फैलायालाय सियालनिफ्राय माला गबोनाय दाखालि बावैसो जामिनाव लाना फैदों आं ए फाग्ला हाराजों बिगुरजों रानलांथारबायमोन दायानो गैखायामोन नालाय मादै नोरोगा एसे साबखांफैदों आंनाव गसाया जानानै अनबाय दालाय आरो नुबायबो मोखां गन्थं नङा होनबा देलाय मादै लाना फैदो गंसे सिगांनि बाखिखौनो होआखैहाय मेन्देला आहा बिखौनो फाननानै माइरं जायो इस इस इसराम मादै बेफोरखौबो हमबाय थायो नालै सिगांनिया सिगां थांबाय हांगार जाबाय लायदोलाय गंसे लाय र' नै मादै माने गाराय गोदै बेखौलाय मा लिंबाय थानोब्रा आं नोंखौ आइखौनो लिंसैलाय दिनैनिफ्राय हा मानोसै मानोसै माने नोंसाजोखौ लांबा आं नोंखौ बिखुनजो जाया बिखुनजो माने आइ महा फाफिया हिनजावखौ होखारना ओइ देख' गासिबो गोरोन्थिखौनो बुजिना दं आं होखाराखैना हिनजावखौ गावनो खारलांदों आसलते आंनि हिनजावा जोबोर अलसियालै खिमानि अलसिया जानाय लोंनायावबा सामफ्रामबो ना बेदर दाउदै पनिर सालिया
खामानि मावनो थिनब्ला उदै सालाय खर' सालाय सामफ्रामबो बेमारानो जोबा आरो बे फैलाया आखलाथ' बिनाबो मोजां नङा सामफ्रामबो आंनि हिनजावखौ माबा बोरैबा लुखुर लाखार खालामनो नागिरो माब्लाबानो गावथारनो हायो आं बिखौ निमाहा होनानैसो दं आं बारा फांफुं गैयालां जों हा नोंबो एसे बुजिब्रा आइ लाजियासै नोङो दजन फिसानि बिफा जानानै फिसाजोनि बैसोनि सिख्लाखौ बिनो आखलफोरानो मोजां नङा ओंखारलां नोंसोर आंनि न'निफ्राय मा जादों आयै मानो इसेबां दावराव जेबो जायाखै जारौ बै मेन्देला लोंनानै बखिलाबायदों आरो बाखि दं नालाय एसे बेखौनो बिनानै आइया एसे रायदों आरो माबा जारौ दै लोंनि दा होफै बिसोरनो दै हामायै दै बिनायखौ बिदि बुंनो र' आं लायनि हामा मादै फिसाजो गोनां बिमानि खुगायाव बेबायदि गोखा गोखा खाब्रां खाब्रां राव ओंखारनो गोदै गोदै सिनि सावसुनाय बायदि जानो नांगौ रायलायनो आं नोंसोरजों गोदै गोदै रायलायनो आं नोंसोरजों आखलफ्रानो मोजां नङा नोंसिनिया ओंखारलां ओंखारलां नो मेन्देला लों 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 सिख्ला मानसिनि होफैनाय दैया गोदै जामारथ' मेन्देला लोङालां लों लोंबाय था माबा जारौ नोंनि नाम्बारा बेसेबां मा नाम्बारसै मबाइल नाम्बारा दा हो बिसोरनो नाम्बार साम्बार मानसिफ्रानो मोजां नङा बिसोरो 9613944397 सम सम रायलायगोन दे जारौ थादौ मादै खाब्रां खाथां बारा रायलायनाङा थां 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 आंनि न'आव जायगा गैया थां दिनैनिफ्राय दा फैथारसै नोंसोर सानैबो मिथिखा खावनांगौलै दावधारानि माने खावना लाबोनांगौ हालिथामसो मोनबावबा थिग जासिगोन र' हनोलै नोंहावा जोंखौ सोंब्लालाय मा होननोब्रा आं दंलै सिन्था खालामनाङा ओइ मोसौ नुदोंमोन नामालाय नोङो माबादि मोसौ दामब्रालै एसे देरफुनायमोन नुवाखैलै आदै मादै गाराय गोदै फान्थाव एम्फौ मख'ना ला मा मेथाइ खननाय जादों बेलाय मा मेथाइ खननाय जादों मेथाइ माने आं ससेखौथ' होनाखैना हो बेलाय माथो फैलासोलै माब्ला फैखो जेलनिफ्रायलाय फैखो माने आंनि बिथा खावख्लाबसेखौ फाननानै जामिनाव लाना फैदों आं जामिनाव लाना फैदों आच्छा मेन्देला बे बिथा खावख्लाबसेखौ फाननानै एसेबां मानि गथ' गथायखौ मा खालामनो सानदों नोंलाय हा खैफोदनि समावसो थार लोगोनि आखुखौ हमनो हायो लोगोजों लोगो अनलायनांगौना लोगोनि खाथिरखौ लाखिनो थाखायनो आं बेखौ लानानै फैदों आच्छा अनलायलायबाय था नाथाय आंनि नोंसोर खहा खालामनो मोननाय नङा दै मेन्देला आच्छा मेन्देला मोसौ नुबाय बायदोंमोन नामा आंहा मासे दामब्रा मोसौ गोमादों दामब्राना दामब्रि मोसौ नुफेराखैलै जों जेरावबो खावाखैलै जों मा खावलाबायनोब्रा फाग्ला फाग्ला फैलाय नुदोंमोन नामा बेबायदि मोसौ बोरमाफोरनियाव मेगना गैलालै आंनिया खोमा खेबनानै बुंदों नै गायबो नुवाखै दे नुवाखै बेखौनो खोमा हमलायनांगौ नामा मेन्देला बुं मोजाङै सोलिदै दाब्ला बियावसो नोंनि फिसाजोखौ मोनागौ माने मा मोसौल' बोरमा अमा दाउ सेस खालामजोबनानै फख्रियाव मानि मुलि होना नाखौ बुथारजोबगोन बेयावसो ट्रा ट्रा Tanne pittora hossomahina mapa mapa sikiri bahna Lagyo sapa sapa jehla bahna ओइ फैला दै मा खामानि मावा दामानि मावा उन्दु जाबाय थायो थां अलसिया साला दै लाना फै आं दुगैनो आं लायालै मा दै लायलाबायनो बेलाय मा लाया बेलाय लायगोन सिथा मा सासिनि गथ'लै
दैया लुनानै हो मा दैया लुनानै हो ओइ मा सासिनि गथ'फ्रा बेलाय ओइ फैला नोंहा मोजां मोननाय दंना गैयाब्रा ओइ मा मोजां मोननाय थालाबायनोब्रा गैयालै आंहा गैयाबा आंनो सासे नागिरनानै होलै नोंनो मानो नांगौ नोंलाय आं हाबा जानोसैब्रा हाबा जानोसै नोंसोर बायदि खुदिया मानसि बिदि खोथाखौ रायलायजायालाय जाम्बा होद बुरबक रायलायजायो मा मिनिबाय थाखोब्रा लाव बेगर जादों नामा बेथाया जायाखैलै माबा केन्देलानो आफा फैलानो हिनजाव नांगोनोलै आंनो मोनाखै आंनि न'आव थानानै माबोरै हिनजाव मोननांगौ जाखो बिलाय फाग्ला फाग्ला बाथो मोनजानायनि बाथ्रा दं एसे खायदाफोर खालामनांगोन दा मोनायावलाय माखो जानो फै ओइ मा सैथानलै नोंलाय गावआ हिनजाव बिनानै आंखौसो लगायनानै होदों है खुलुमबाय आदै अ मेन्देला ए माथो फैलाबोलाय जिराय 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 मोनबायना आदै मोसौआ मोसौखौथ' मोननाय बायदियानो सिखावखौ हमनानै मोनोब्ला गोथाङै गोथां हमनानै ओरै ब्लेडजों ख्ला हाख्लानानै संख्रि सारनानै होनांगौलै आदै आंनि बाथ' गोथाङै गोथां फबनांगौ सिखावखौ हामारगोन ना नोंसोरो मा हायाब्रा हायाब्लालाय बोरै जानो रेकर्ड खालामनायनि दे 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 आं सिङाव थांनि र' जिरायथ' नोंसोरो बोरमाबो दंबायदि मोनदोंलै आं बिनियाव नायनोसै एसे ख्राख्रां अपारेसन खालामनि दं खोमा बज्रं अपारेसन खालामनि थाबायबायनो हागौ आयौ लाम्बासि मैदेरा सिन्दाय गैया ओइ साला दाब्ला असयप गामसाया हर गामसाया र' गारां नोंसोरखो ओइ दाब्ला गामसाया हर सुवार गामसा ओइ दाब्ला बियावसो हाबबो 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 साला नोंसोरनो फै साला सुवारफोर नोंसोरखौ गामियाव बिसार होगोन आं ओइ आंनि गामसाया हर गामसाया गामसाया हाबबो दाब्ला हाबबो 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 दाब्ला नोंसोर फैल' साला नोंनि फुख्रियावबो मुलि होनानै नाखौ बुथारजोबगोन जोङो बियावसो ओइ गामसाया होलां गामसाया होलांलै मा एसे असाइबलाय मानसियालाय थांमारबायलै हा मा जाबावनांगौलै मेन्देला सेसलाय आं हले दिनै आनैसो फैगौ मेन्देला मानो फैदों हा आनैसो आयु सोर जाखो बेलाय आमायसो खोमा बेलाय जायगाया थिग नङा गोख्रै थां माबा माबि ओंखारसोयो थां थां हामा नागिरबाय दं मा गोजोमबाय दं लाव बेयावलाय बेमार जादोंलै आनैसो लाव बेगर बेमार जानायखाय गोजोमबाय दं जोङो आयु हामा आनैसो नोङो बेयाव थानो नाथा बिखाया आलौदों आइदै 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 हामा नारिया बोख्रबबाय आइदै आइदै बारा जादोंना आइदै बोख्रबदों आइदै फालिखौ होलां आनैसो नोंनि साद्रिखौ हायोब्ला हामथारबायलै आनैसो फिसाय सासे मोनबावगोन दे नों आनैसो मोनथारथों मोनथारथों जाबाय जाबाय दाब्लालाय मा फात्ता मोनबावगोन जोंजोंलाय दालाय फैबावथों बियो नै मादै ए दे जिराय जागोन दे हामा खोमायाव सुनै फोनदोंसि मादैया मिथियाखै होमबा गोदान बेराम फैदोंनो माबा लाव बेगर बेरामनो ओरै क'क्राझारावथ' गोबां थैग्लुंबायनो बेनिफ्राय बारग'नांगौब्लाथाय सुनै फोथा फोननांगौ नङाब्ला लाव बेगर गाननांगौनो आयु मा मैया मैया बेराम फैदोंसि बेलाय हा बोरै थैबायबानो बे बैसोआवलाय थैनो गोसो गैथारा आंहा नै जिलापि मिथाइ
ददेरेयालाय बहा थांदों मादै दद्रिया गामियाव ओंखारलांदों दहायनो नै नैबेखौ लाखिनानै दोन 2000 दं दे दे नोंथ' जोंखौ गोदोनिफ्राय गोबां अनबोबायहाय आदै आरो हेफाजाबबो होबोबाय नाथाय सिं सिंसो आंखौ माबाफोर सानदों नामा साननायाथ' सानदों अननाय मोजां मोननायनि आन्दोआव माबा मोनसे थाखायोब्रा मादै बेखौ नोंबो बुजिखानांगौ नों आंखौ मानो बिदि सानदों आंखौ फिसाजोआ मा होननानै सानदों आंथ' नोंजों नङा नोंसाजो ददेरेजोंसो आं नोंसाजो ददेरेखौसो सिं सिं गोसो जानानै दङ मा बुजिना मोनाखै जाम्बिया दाबो फर्मुलाखौनो बुजिना मोनाखै नैबे दाब्लाया बुरि हिन्जाव जग्रा नंलिया सिख्ला हिन्जावसो लागोन आं नोंसाजोखौसो खायदा नागासिनो दं साननैसो उनाव फैगोन दे मादै दे थादो अखायालाय मा हाबाय थाखोब्रा बोथोर गैयिनि जाथसो जालायलांबायलै माबालै फैला भाई लोंनायनि अयभास गैथारामोन नोंजौ लोंदावनो माबा गंब्रै गंबासो नांगौ होननाय जाबाय आंहा जेलाव लोंनायनि अयभास जानानै लोङाबा थानो हाय जाबायलै मेन्देला भाई मोनसे खोन्था जाबायलै भाई बुङाबाबो जाया आं नोंखौ लानानै जोबोद सिन्था जाबायलै मानसिया जाद्रायनाय बायदि मोनलायबाय नामा नोङो बाथ्राखौ बिथिं लायाखैलै आङो नों जाबाय थानानिफ्राय खारबोनाय मानसि माब्लाबा पुलिसफोरा आंनाव नागिरना फैगोन न'फोरखौ जुदि सावना होलांनांगौब्ला न'खौ लांलाय बोरै लुनो हानो साला बै पिसिडिसिना सिडिटिसिनि चेयारमेनफ्राबो माहाजोनसो होयोलै न'खौ जों गैयिखौ नायफिना न' हिसाबैथ' मोनथावथारगौना नोङो आइडि नाम्बार गैयालै आंहा बेवहायनो फुल जालांदों माबा बुं माबा मोनसे खायदा खालामनांगोन मेन्देला भाई आच्छा बुंनाय नोङो मा वारनिं होग्रा बेयाव मोनसे बुस्थु धामा गोबाय खानानै दिरुंखौ बै लामाथिंजाय लांनांगोन कलटं केन्देलाखौ नङाबा सोरबा सासेखौ डिउटि होबाय थानानै पुलिस फैबाथाय दिरुंखौ बोबानो जाबाय बेयाव कलटं होबा आं खारनोसै थिग दं केन्देलाया बहा थांदों थानांगौथ' बेटा ओइ नै ओइ केन्देला बेटा बुद्धि नङाबा मोनजायालै दानि दिनाव नंगौ र' नोंनायाथ' बुद्धिजों जाबाय दं र' फै बै नारायण मोनहानाव सानाव बिसानाव मानसि थाबाङा फख्रियाव ना खावहैनांगौ मानसि सानजौफुआव थाखायालै बिस्रा दखानाव थाङो नारायणनि जोलैसोलाय मानसि फिसा दखानावसो थाङोलै सानजौफुआव थाखायालै नै मा ज्राव होनखो फख्रियावलाय सोरबा ना सारदों नामाब्रा मा खालामदों नोंसोरलाय लाव बेगर बेमार जादोंलै आदा लाव बेगरसो जादों ना साराखैथ' नोंसोरो ना खावाखैलै आदा इसोर जों बेबायदि मानसि नङा लाव बेगर बेमार जाब्रबनायाबो लामायाव बाव मोनना नोंसानि फुख्रियावनो गोजों फैनाय जाबाय लाव बेगर बेमार नोंबो गानहैया नोंबो गानहै बिमा लाव बेगरा दङ ना लाव बेगरा बिखाया गरम मोनबाय आइदै माइनाव बिमा बै नुहुरनाय गामिया
जाउननि गामि ओइ माइनाव बिमा आंनि जिरख'नाय सना फिसर आं फैबाय ओइ बिमा आं फैबायलै हासुदैखौ लोंसोनानै फैलायबाय बोरो मोसौआ बोरो मोसौ नागिरनो थांनाया बिसि जावलेनि लैथोआवसो गब'नानै फैबाय बियो थानो हाथारलाबा लाबोनानै लांफैदो आरो बहा थाहैयो थाहै बे न'आव जायगा गैया नोंहा हले हामालै सना आं हाबा लाथारबा नोंलाय मा खालामनो लाबोनानै बहा थाङो थां बे न'आव जायगा गैया हले नोंहा बे न'आ नोंनि नों फाहरनाय नामा नों फाया लुना फैनाय नामा आंनिसो बे न'आ आंनि बिखानि थैजों लुनाय नों आंखौ सन्देह खालामबाय थायोना जागोन जावलिखौ आङो हाबा खालामगोन जावले सना नोङो मोजां मोननायावलाय मानि हेंथा साला है प्यार किया तो डरना किया प्यार किया तो डरना किया मा बाथ्रा मोनो नोंलाय आंनि मोजां मोननाया जावले नङा फिसाजो ददेरेजोंसो सब 2 नाम्बारि भेजाल जानोनो हाया हिनजाव गैयिजों आख'फिखौसो मोनलायलांबाय आं ओइ फैला ओइ पुलिस मा पुलिस खारदो नंगौना नङाब्रा खारदो खारबावलाय बुरबक साला दासो मोनदों सफैथारबाय थगायदोंसोलै आफा साला बुरबक टेस्टिंसो नायदों आं बुरबक मानसिखौ बे थगाय नामा ओइ फैला ओइ फैला गाखोबो मा गैया थगायदोंसो मा साला बैमानलै बेलाय गथ'आलाय गाखोबो साला हे फैमारसिगोन नामालै बिलाय फिसाखौलाय साला थगायदों मा जाखोलै मानसियालाय माबायदि जाखोलै मानसियालाय फैबा आंहा दिगदार जागोन ना हेल' 10 ओइ अनजालि लोगो मोनजेनदोंल' खनसे अनजालि लोगो मोनजेनदोंल' खनसे नोंनि खावलायनि बै सबाय बिमा थरसे गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे समायना नोंनि खानाय लाजि गुसु
नोंनि नायनाय रुम्बां समायना नोंनि खानाय लाजि गुसु नोंनि नायनाय फाग्ला बादि मोनबाय गोरबोबाय फ्लेबाय फाग्ला बादि मोनबाय गोरबोबाय फ्लेबाय गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे उन्दुलाङा हरसे अनजालि लोगो मोनजेनदोंल' खनसे नोंनि खावलायनि बै सबाय बिमा थरसे गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे उन्दुलाङा हरसे समायना फारनै आखायाव जेन्थ'खानि बिबार महरा समायना फारनै आखायाव जेन्थ'खानि बिबार महरा सानै सानै जायो सावबादाव मोननो हास्थायनाय अरायनि जिउआव सोरनो खिन्थानो सोरनो फोरमायनो सोरनो खिन्थानो सोरनो फोरमायनो गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे उन्दुलाङा हरसे अनजालि लोगो मोनजेनदोंल' खनसे नोंनि खावलायनि बै सबाय बिमा थरसे गोसोखाङो बेसे उन्दुलाङा हरसे मेन्देला जों जाय लामाजों थांबाय थायो बे लामाजों दाब्लायाबो थांलाय फैलाय खालामो जों जाय गाथोनाव दै लोंबाय दं बे गाथोननि दैखौ गाग्लिनानै गुबुंले खालामबाय दङ खोनानायाथ' जाथो जाथो सिदा खोनानायाथ' खोनादों र' माथो बिमाखौसो न' बारा फोथायनो हाया दाब्ला हिनजाव गुन्दाखौ बिमा नङा फिसाजोखौसो खायदा नायै बायदि मोनदों आङो अंख'आनो बेलेगसो बिनिया आसलथे जों दाब्लाखौ एसे नोजोर होनांसिगोनलै दा मोनायावनो थांनि नामा सामफ्रामबो बेलासि बेलासियाव मानसि गैयाबा खायदा लाहैबाय थायोनो नों मोनसे खामानि मावदो गोसोफ्रा आंना बोरैबा एवखां सावखां मोनलायलांबाय रायलायना होदोलै माबा मोनसे खालामना होदो मबाइल नाम्बार दंखायो र' लागाव खस्थ' मोनथारबायलां हिनजाव गैयिनिफ्राय फिसाफोरखौबो नुवाखै नालाय मोनायावबो उन्दुनो बिराद खस्थ' मोनथारबाय ओंखाम संनाय जानाय खस्थ' मोनथारबाय जा दरसे जा नांदोंना नांनाया नांदोंमोनलै मेन्देला रिसिभ खालामाखै माने बिसोर गामियाव सोरबा मानसि गावथारदोंनो बेयावसो दंहैयो खोमा आसलथे मा सामफ्रामबो साफा गावथारबाय थायोलै एसेबां दाय गोनां दंथारोब्ला दाय गोनांफोरखौ मोनसे गुवार फोथाराव लिंहरना लाबोनानै गासिखौबो लाइन फाथिनानै
खनसेयावनो गावथारोबालाय माथो जानोब्रा मानोथो एसेबां गुलि बाहायनांगौ बेखौलाय मा सानबारै बारै फोजोबलायनांगौब्रा आइडियाथ' बया नङा नङाथ' जों जाम्बा जाम्बानि खोथाखौलाय बहा मानिनोब्रा आइ फिसा मायाव नाखो आयै हे लावबाय नामालै बेफोरलाय मा र' थैयाखै र' डाक्टारनाव लांनांगोन फोजोबखानोसैलां माखौ नायबाय थाखोब्रा आया मा खालामखो मा दोनबाय थानब्रा बेखौलाय मा जातनि फिफाब्रा बेलाय गारहैदोलै दामा दामि फिसा दं आंहा हेला मारबाय गारहैदोलै गारहैदो दामा दामि फिसा थानायावलाय माथोब्रा सासेयालाय मा खालामखोलै है गारै मा जातनि फिफाब्रा बेलाय दामा दामि फिसालाय लावदुमा थैबायलै फिसाफोर थैबाय नै फाग्लाया आं थांफाजोबदो आं बालाबाराव एफबना गारबोनोसैलै दे बारा गोदौ फबाबाबो जायोलै है थांफाजोब दामा दामि फिसा दंबावो हामा गाबनानै मा जानो गोदान सासे जनानै फाथालनैसो लाबानो 20 जोना मोनलायगोन मादै ओइ मादै दंना गैया जाखो फिसाजोआ थाबाबो जागौमोन र' जारौ मादैया गैया गैया हामथारबाय जारौ नैबे मेन्देलाखौथ' सिनायखायो औ बिराद मोजां मानसि बियो सानफ्रामबो दुगैयो दा बे मेन्देलानो सासे हिनजावनि गोनांथि जादों माने नों जारौखौनो नाथाय मा नाथाय नुथायबाव नों मिथिया नामा नोंनि नोमाया नोंखौ बोराय हौवानो हरनो नागिरदों बे दाब्ला खुसेतनो मेन्देलाजोंनो हाबा जा मेन्देलाजों हाबा जाबा गथ' गथाय खांलायनो गोनां गैया दंखायो आं एसे सानबावदिनि आदा सानबावलायनोसै सानबाबो बारा सानख्लाय खालामनाङा सानबा सानखोबाय था सानख्लायनाङा उल्थां फाल्थां जायो बेबायदि हौवा मोननाय नङा नोंनि मोजां थाखायसो बुंदों आङो जागोन एसे सानबावदिनि नामा आदा बे नारि जातिफ्रा मानो बिदि होनबा सोरबा सासे दुखुथिया आइजोखौ हेफाजाब होब्लाबो दाय सोरबा सिख्लाखौ रायदावब्लाबो दाय थांलाय फैलाय खालामब्लाबो नोजोर होबावोसो मा जागोन बे नारि जातिफोरजों सिख्ला समावबा नों आंखौ मोस्रोम अरसि हाब्रु नांसि खालामोमोन फैयागारा गोसो थोनानै लाबोनानै दिनै नों आंखौ बेबादि खालामबाय मानोथो हाबा खालामना लाबोखो बिदि खालामनोसो सेंग्रा गोरलैखाय आं नोंनि हाबा जानायखौ नायनांगौ नों मा बुंलाबायखो बिमा आंनिया फंसेयानो आं लागोन लाथारगोनानो सान अखाफोर बायदि सैथो लाबो सोरबा सासेखौ देथारनो हागोन ना हाया नायनि आंबो देथारनानैसो गारगोन एसेबां हिम्मत नोंहा दे दानो बुथार दे बोरोहाय आंजों बेखौ बोरो आंखौ नों नाख्रांबाय एसेबां हिम्मत आइदै पापिया ओंखारलां साला नों ओंखारलां र' लायनि आं दिनैनो खोख्लैथारगोन आं चेलेन्ज खालामदों आंजों लाबो पापि सेंग्रा गोरलै माबादि हिन्जाव लाबोयो नोङो लाजि गैयि ओइ मादै आदै फैदों जिराय
बेयावनो जौ जिराय दंना गैया दङ लाबो दंनायालाय गंसे र' लायनि आं साला नायनि रं लांनो हाथाराना आङो न'आव थाबाबो सुख गैया दिनै लांथारगोन आं लोंनानै सिरि सिरि थाहैनांगौहाय आदै माथो दावराव दावसिसो खोनादों आं बेनोथ'ब्रा बे दावराव सेन्थ' जादों खोनाखागोन खुला खोथा मानो खोनाया जानो नोंसासोखौ आं दिनै हाबा खालामना लांथारगोनानो आंखौ रावबो हमथानो हाया रावबो हेंथा होनो हाया बहा थांदों नोंसाजोलाय गैया गामियाव थांदों नों मानो बिदि सानखो आदै माथो आरो जुदि गोसो गैयाब्ला आंनि थाखा फैसाया हरफिनजोब आरो बेखौ हायाब्ला बे बुस्थुआ हगारनानै हो आंथ' गोसो दंमोनहाय आदै नाथाय फिसाजोआसो बेफोरखौ बावदो आदै नों आंनो दिनैनो हरफादो मादै दानो हरफादो नायथारनि आंनि हिन्जावा आंजों चेलेन्ज खालामबाय दं जोंफोरखौसो मानसिफ्रा गाज्रि सानथारबाय बुहुमानो सार्थपर रावबो रावनिबो मोजांखौ हास्थाया गाज्रि मोनखागोन आं बायदि धोनि मानसिजों सोमोन्दो लाखिनायखौ गाज्रि मोनखायो नोंसोरखौ सोर जाहोदों आं सोर जाहोदों बिसोर गाज्रि मोनदों मा जादों नोंसोरनि दुखु आफोदखौ सोर नायफिनदों आंसो नायफिनदों आं सोरबा मदद होफैदों नोंसोरखौ नंनायालाय नंगौ थांदो आदै थांदो मालाबा मोजां सम लानानै फैफिनदो आंखौ गथ' गोरलै बायदि मोनदों बेलुन दिन्थिनानै बुरखायनो बिखुनजोफोर आं सब बुजि मोनजोब्बाय ओइ दुद्रे थाखुमादों साला ओंखारबो हाबा जानांगौ हाबा दिनैनो आंजों हाबा जानांगौ जाबाय आदै जाबाय थांफिनदो ददेरेयाबो न'आव गैया नों गिदों नङासाय गिदों बिखुनजोफोर गिनाङा आं दं ददेरेया आंनि खासो बिखुनजोफोर खुलुमबाय नाङा आदै थांफिनदो थांनोसै थां आदै बिखुनजोफोर ददेरेया आंनिसो मोजाङै दोन नङाबा हले थांदो आदै दे थांदो आं थांबाय मालै मेन्देला माखौ गाबबाय थाखो मानो गाबखो मा जादोंब्रा माबालै मैया फिसाला सासे थैदों आंहा मैया गाबनोनो सोलाबाखैमोन दिनैसो गाबदों गाबबाय थालै होमबा अया दा मा जाखोब्रा आंना फिसालाया एसे हाथाय बायबायमोनलै खाजि गोरानसो होयोना श्राद्धसो होयोब्रा श्राद्ध होनांगोनलै श्राद्ध हा श्राद्ध होनांगोन होनबा जालायथारबायलै फैसा थाखायासो थैथारबाय मेन्देलाय थैथारबाय माजों श्राद्ध होबावनोलै आंला मा खालामनानै मा खालामफ्लांखो आयौ आयै मा जाखो आफा मा दुखु खालामबाय थाखो लावदुमा थैबाय जोंथ' दंना
हा बुरबक बे लावदुम थैनायनि थाखाय आं दुखु जायाखै मानि थाखायथो जादों हिनजाव नांगौ आंनो हिनजाव नोमा गोदान नांगौ आंनो नोंसोर थानायनि थाखायनो आंखौ मानसिफ्रा बोराय होननानै बुङो आं हिनजाव गोदान जनायाव बुहुद उसुबिदा मोनबाय दं सालाफोरखौ मुलि दौनानै मावला फोलावजोबना लानांसिगोन नङाबा जानाय नंला साला थांनोसै आं थैनो नोंसोर बोरै जायै जादो हिनजाव मोनाब्ला आं बेफोरबायदि एसेबां खस्थ' खांबाय थानो हाया आं थैहैनोसै थैगोन आं थैगोन नोंसोर थाबाय थानो हाया थैगोन आं थैगोन आं थैथारगोन बोरै थांनाङालै थांनाङा ओइ बेटाफोर दा फैला फैबा खोन्था ओइ दैमा जिङाव थैनो थांदो होननानै सुवारा माब्ला फैनोब्रा बे फैलायालाय माथो गोथै सावनायसोलै सिगारबा दिगदार जागोन नङालै आंना साननायफ्रा सुवा फैलायालाय माब्ला फैनोब्रा बिलाय नुवाबा दिगदार जागोन ना नुथारनांगोन बियो सिगिनाङा दै आदै ओइ बेथाफोर मा जाखो आफाया दैमा जिङाव दिरुं लानानै थैनो थांबायलै थैनो थांबाय थैगोन नालाय बियो बबेथिंजाय थांनाय ओइथिंजाय थांदों नंगौना नङाब्रा खोथाफ्रालाय र' गामना आं थांनि माब्ला फैगोन बे फैला सुवारालाय थैगलाय लांनोसो नङालाय सोरबा नुबा एसे दिगदार जागोन ना आंहा मानसिफ्रा उन्दोब्रा गिलायलांबाय दालां फुटफोरसो नामाब्रा गोथै सावनायाबो खाथियावनो जाबाय सिगिबायदोसो नामाब्रा हैद माब्ला फैगोनब्रा फैलायालाय हा फैबाय अगलेलाय मा गोदावसोराव सुवारालाय नुदोंना नुवाखै नायसनदोंना नायसनाखैब्रा बे सुवारालाय नोरै नाहरलै नै ओरै ओरै नाहरब्रा ओरै ओइ साला फाग्ला ओइ मिदिला र' आं थैगोनानो मालाय नाङा ओइ मिदिला आं थैगोनानो थैथारगोन आं ओइ मिदिला आं थैनोसै थैनाङा आंखौ हमथानांलालै नाङालै मा जादों आंखौ हमथानांला हरो आं थैनोसै थैयालै नाङा मा जादों आं थैनोसैलै ओंखार हरोलै हरदो ओंखारग्रो मा जादों नों थांदोलै थां आं थैथारनोसै नोंनि गथ'फोरखौ सोर नायनांगौ मा जादों जादों माने हिनजाव नांगौलै आंनो हिनजाव नांगौ हिनजावनि थाखाय मा जिंगा सिदोंलाय आं दङ ओंखारबो हामारगन ओंखारग्रोल' हाथारगोन ना ओंखारग्रोल' नोङो हायाबा हले थैथारगोन देलां थैया फै बोरो आं बारजुमनो हामारगन मा जानला मेनला थैनो बिलाय खालि थैनो सादोंलै हामारगन थु आइदै आसलथे मेन्डेलाया जोबोर मोजां मानसि बिनानाव बुर बेगालाय मा दाबो मोनफैलाब्रा मावबा दैमा जिंफ्राव गावसोर लाइन मारिबाय नामाब्रा बारा बिसास गैयालाय मानसिजों लानजाया रेजेंथार ना मानसिया दंफां गाखोना नावथानोसैलां दंफाङाव हाब्रांफोराव थाबायनो हागौ
बिनाव थाङोब्ला आलो गोजोनै सुखु गोजोनै मोनजाखो नों गोसो दंना गैया जारौ आं मा बुंनो आदा आइया आंखौ दाब्लानोसो हरनो नाजागासिनो दङ नंगौना नङासै बिसोरलाय नोंगौ सालाफ्रा फैदर' आखाय हमलाय गावदोसो साला सुवारा बे दाब्ला हिनजाव गुन्दानो बे बोराय मानसिनावनो थांनो गोसो दं नामा नोंबो आंथ' दाब्लानाव थांनो गोसो गैया आदा Congratulator Thank you थिगैनो दंना माब्रै मोजाङै जामारबाय आंना गोसोआ हांआनो सुंथाब जालायलांबायलै माबा मोनसे खालामना होदो जाथारला मथा मथि आं रायलायजोब्बाय आच्छा नोङो एसे गुबुन खालामनानै लादो आं दंसै जेबो खालामनाङा हामा त्रा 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 दे रे मा आदा नों आंनि मिजिंनि थफिनाय बारसे बिबार सना आं नोंखौ आंनि सिगाङाव गावदां बारसे बिबार महरै नायनो जोबोर लुबैदों मोननो हास्थायदों नोंनि साननाया जाफुंथों आदा दे रे नंगौ आदा फै आंनि बिखा गेजेराव नों जेसेबां गोबाव उन्दुनो लुगैदों आंनि बिखायाव दुंबुर उन्दुफै सना फै सना फै सावनि अखा सिनाय सासे लाइमोना मिनि मिनि फैगौ हनै देलाय देलाय फागुननि बाराव बिरनाय सासे सेंग्राया मिनि मिनि फैगौ हनै देलाय देलाय दैनि दोहौ खानाय बिनि रुफा बादि हाथाय बिनि एसे आयनारि खालामबाय नोंनि लाइमोन देहाया ओ देहाया ओ देहाया मेवरु मेवरु खालामबाय नोंनि लाइमोन देहाया ओ देहाया ओ देहाया दैयाव थैगोन ना अराव थैगोन सानस'हालिया फाग्ला जिउआ सावनि अखा सिनाय सासे लाइमोना मिनि मिनि फैगौ हनै
देलाय देलाय आंगुरनि बाराव बिरनाय सासे सेंग्राया मिनि मिनि फैगौ हनै देलाय देलाय मेगन फिदिंना मोहेरनाय मै फेलेंगिरि नोंनि नायनाय उनथिं सिगांथिं सिथ्ला नायनाय सानो आङो आंखौ नायनाय मेगन फिदिंना मोहेरनाय मै फेलेंगिरि नोंनि नायनाय उनथिं सिगांथिं सिथ्ला नायनाय सानो आङो आंखौ नायनाय उसुखियाव बिबार फालि जोमै बादै बिरलांबाय उसुखियाव बिबार फालि जोमै बादै बिरलांबाय जावलिया जानानै आं थाबाय जावलिया जानानै आं थाबाय जावलिया जानानै आं थाबाय सावननि अखा सिनाय सासे लाइमोना मिनि मिनि फैगौ हनै देलाय देलाय आंगुरनि बाराव बिरनाय सासे सेंग्राया मिनि मिनि फैगौ हनै देलाय देलाय दैनि दोहौ खानायनि रुफाबादि हाथायनि एसे फायनारि आगै सना ददेरे आंनि बिल्डिंआ बेनो आंहा थाखा फैसायाथ' अनेक दं नाथाय मेगन सायोलै मोजां मोजां बिल्डिं लुबा बेनिखायनो फैसा थाखाखौ आं फबनानै दोनदों लुगोन सिन्था गैया सिन्था खालामनाङा थ' न' सिङाव थ' सुथुरुआ बांबाय दंलै आंहा दाब्लायाबो बारा बिसास खालामनो हाया दाब्लाखौबो सेंग्राफ्राबो मेगन सानो हागौ दिनैनिफ्राय नों बायजोआवनो उन्दुदो नै मादै ए आदै फैदों अ जिराय र मादै बे बाराव आं जिरायनो होना फैयाखै ददेरेया बहा थांदों मानसियानोबा न'आव गैया हा आं फैब्ला मानो गैया जाबाय थायो सामफ्रोमबो हा आं फैब्लाथाय उनथिं खारखोमाग्रा दरजा दं नामा मा खालामनो आदै अराय समनि थाखाय बे बाराव मेन्डेलाया लांबाय मा बुखो ददेरेखौ लांबाय बे नोंनिनो सोलो हो आयु आदैया आयु बुर' नों दिनैनो लायफिनथारनांगोन नों लायफिननो हागोन हाया ददेरेखौ हा हारामि साला दालाय आं माबोरै लायफिनबावनो अब्ला आंनि हिसाबखौ होनोसै आं नोंनो हागोन नों होनो 5 लाख होनो हागोन आरो एक्सट्रा होनायफ्राथ' दंबावसो हिसाब लायोफ्रा आंनो दिनैनो दानो नोंनि नोंसाजोखौ नांगौ बेफोरखौ बावदो आदै आंखौ निमाहा होदो निमाहा नोंसाजोखौ लायफिननो हागोन मंबार लाना फै आरो जुदि नों हायाब्ला र' आं थांनि दानो लाना फैगोन नाङा आदै बेफोरबायदि दा खालामसै नाङा खालामा आंनि बिखानि जखमखौ सोर बुजिनो हा गाबोन फैसा नङाबा मानसि आरो जुदि मानसि नङाब्ला बस्ति माबा जाबाय फैला बिखाया बुख्रुबजोब्बाय दा मा खालामनो आसोल बेमारानो जाथो लाव बेगर बेमार
Hôm thằng bị lơ. ओयाखै ददेर सना जिउनि समफ्ल माव दं नों माम्बार फै न'आव दंना गैयाब्रा मा सिरि सिरि ओंखारबो बायजोआव बहा थांदों नों मादैयालाय नों मादैया बहा थांदों मा सिरि सिरि मानो खोन्थाया मादैखौ दिनै सोरबा खावनानै लांबायलै आफा मा खावना लांबाय सासे बिमादैखौ नोंसोरो नायफिननो रोङा मा खालामना थानाय नोंसोरो मा खालामना थानाय मा खालामना थानाय मा खालामना थानाय नोंसोरो बिमादै सासेखौसो नायफिननो रोङा थै बेवहायनो सिन्था खालामनाङालै आफा होद गोदाथां मानोथो नांगौ नोंसोर फिसाफोरखौलाय दाब्लायानो खावना लांदों खोमा आफा थु लायफिनदिनि थु दानो थु थु दानो थु गासिबो गासिबो थु दाब्ला हिनजाव गुन्दा मुर्दाबाद दाब्ला हिनजाव गुन्दा मुर्दाबाद ओइ दाब्ला हिनजाव थोब्रा ओंखारबो बायजोआव ओइ दाब्ला ओंखारबो ओइ दाब्ला हिनजाव ओंखारबो बायजोआव मालाय आंनि हिनजावखौलाय मानो खावना लाबोनांगौ मा नोंनि हिनजावखौ Ada nama lah salah suara. Marah jabai. Asal papa dah senang dong. Hei salah nih orang. Hei kumpulan mau. Kita lihat suara. Ade, kurumun bay, bukan bay. Ade, kurumun bay, ade. Ade, lawan gor peram jauh, sedonglah. Ade, kurumun bay, ade. Sëyma bi ma rasa na mun man ak yow Sure lang ako. Tabla na nung geto. Tanhaw bilang no. Bima
คืนนี้มาहोदोलै बिमा आं सिगाङावनो बुंखादोंमोन सेंग्रा गोरलै बादि हिनजाव सिख्लानिल' धान्दा नोङो दाना मा मोनखो नंखायनायावनो साजा मोनबाय बिमा आं आरो बिदि खालामथारलालै नोंखौ गारनानै आं दा रावखौबो नांला ओइ दाब्ला आंनि बुस्थुआ दिहुनना हर मा बुस्थु दंथारो नोंनि न'आवनो दंथारो आंनि बुस्थुआ नों जुदि आंनो दिहुनना हराब्ला नोंनि न'आव स्रां स्रां अपारेसन खालामगोन आं गैयाहाय मेन्देला गैया दोमथाया लाबोआखै आंलाय मानो थगायनो नों आंखौल' दायमोन दंना फैलाय फैलाया फैलाया जानो हागौना फैला